खुलुमबाय बे समाव मोनसे मुलुगनाङारि रादाब कानाडानि गाहाय मन्थ्रि मार्क कार्नीआ फोसावदों दि कानाडा आरो जुथाइ रायजो आमेरिकानि गेजेराव गोजाम सोमोन्दोआ जोबबाय। कानाडा आरो जुथाइ रायजो आमेरिकानि गेजेराव गोथौ रांखान्थियारि रैखाथि आरो रौनिया सोमोन्दोनि मुगाया जोबबाय। बेनि अनगायैबो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि फोसावनाय खाजोना एबा टेरिफफोरखौ जुक्ति गैयै होननानै बुंदों कानाडानि गाहाय मन्थ्रि मार्क कार्नीआ। बे बिबुंथिया आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ भेहिकल इम्पर्ट खालामनायाव 25% खाजोना फोसावनायनि उनाव फैदों, जाय फैगौ सप्तायाव गोहोम गोग्लैगोन। डनाल्ड ट्राम्पआ सिगाङाव मेक्सिक'जों लोगोसे कानाडायाव 25% आरो चीननि सायाव 10% खाजोना फोसावदोंमोन, जायखौ बिथाङा 20% सिम बांहोदोंमोन। खाजोना एबा टेरिफफोरखौ जुक्ति गैयै बुंनानै कानाडानि गाहाय मन्थ्रि मार्क कार्नीआ बुंदों दि बिथाङा जायखिजाया खिथेर होखानाय बेसेनखौ फोसावनायनि सिगां ट्राम्पनि गोदानसिन मावफुंआरि बिथोनखौ नायगोन। गुबुन फारसेथिं फैगौ 2 एप्रिलाव ट्राम्प खुंथायाबो कानाडानि स्टिल आरो एलुमिनियाम लाबोनायाव 25% खाजोना जाबसिनदों, जाय आमेरिकानि गोजौसिन फालांगियारि बाहागोआरिफोरनि गेजेराव मोनसे गिदिर खहा खालामदों। खुलुमबाय बे समाव मोनसे मुलुगनाङारि रादाब कानाडानि गाहाय मन्थ्रि मार्क कार्नीआ फोसावदों दि कानाडा आरो जुथाइ रायजो आमेरिकानि गेजेराव गोजाम सोमोन्दोआ जोबबाय। कानाडा आरो जुथाइ रायजो आमेरिकानि गेजेराव गोथौ रांखान्थियारि रैखाथि आरो रौनिया सोमोन्दोनि मुगाया जोबबाय। बेनि अनगायैबो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि फोसावनाय खाजोना एबा टेरिफफोरखौ जुक्ति गैयै होननानै बुंदों कानाडानि गाहाय मन्थ्रि मार्क कार्नीआ। बे बिबुंथिया आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ भेहिकल इम्पर्ट खालामनायाव 25% खाजोना फोसावनायनि उनाव फैदों, जाय फैगौ सप्तायाव गोहोम गोग्लैगोन। डनाल्ड ट्राम्पआ सिगाङाव मेक्सिक'जों लोगोसे कानाडायाव 25% आरो चीननि सायाव 10% खाजोना फोसावदोंमोन, जायखौ बिथाङा 20% सिम बांहोदोंमोन। खाजोना एबा टेरिफफोरखौ जुक्ति गैयै बुंनानै कानाडानि गाहाय मन्थ्रि मार्क कार्नीआ बुंदों दि बिथाङा जायखिजाया खिथेर होखानाय बेसेनखौ फोसावनायनि सिगां ट्राम्पनि गोदानसिन मावफुंआरि बिथोनखौ नायगोन। गुबुन फारसेथिं फैगौ 2 एप्रिलाव ट्राम्प खुंथायाबो कानाडानि स्टिल आरो एलुमिनियाम लाबोनायाव 25% खाजोना जाबसिनदों, जाय आमेरिकानि गोजौसिन फालांगियारि बाहागोआरिफोरनि गेजेराव मोनसे गिदिर खहा खालामदों।